मा जाखो ढेर wah wah ayo खानस्रि खाथ्रासार ना बे हाबजोब्बायलै स्कुलावनो केबिन शेष पानी बानपानी लांहे नेका बरखुन दिले पूरा पानी आरो Hey, guys, welcome back to Genevieve Vlog. Genevieve Vlog ni ada buat kebuah dengan lagrabai. Nih jadi buka tiap kau dengar na. Buka diusinya kau dengar. Naiknya, nanti bikin orang mana kalang macam ni sih. Saya pasal tu sama kau sakit kaman lah. Jadi ni diusinya, ni diusinya habis dah. Ikat dekai asli orang mana. Jangan punya pada orang semua dah orang mana. Kreatina menhani dublia. Nah guys, dublian pukri jazbai nama. Ada itu lah, jadi ngali. Aja lap jauh jauh. Jangan thằng ni. Gerambe, Nah, jadi buhut dah, mati. Ini kau ni karpet logo ban pani jaya mana? Ini first time biti jada. Kalau birat oka kadengar na, tuli pun manis berani sih, slim tu sabar na best lah. Zinda kami utanggas tong guys boy. Pukri beri sinu kabai. Ali kena muncul nukala mai guys boy mun los. Letra tarkin. Tu. Porle poribo. Malah ho ni abu ya boy nusan ni penca dengar le. Man, pani na? Moza. Ila hain cam nanua. Bisa, baru saya bisa. Kali ni bisa jadi. Pukri maba dui ma. Zemuyan nawa kene bedi bitis. Nah guys, obos takara belama ya. Icing mana zampuri tangai lama mana na. Nih, maba di jadi lama ya. Oh, चल जिंदा भी para mentuber nala gufur kalban di dia ha tarai finally jeni gami mentuber na ani mani gami mentubai sorry sorop torop gila na usiga sindong oda usiga Toyo dah harus mati dia. Toyo nabji sade. Nabji sade mati. Usiga mati. Hey guys, everybody dey usiga ber na nih. Lebar dari kanan dulu nih, kolkatia.
जोङो बै गाहायाव थांलायलायदोंमोन नामा दाखालि बैयाव थांनो हागोनथ' नै ओरैबादि उसिखाबाय दैया नै ओरैबादि एरखालांबाय दैया गाइस नोंथांमोन देखायलांबाय थागोन नै दै उसिनायखौ गामियाव फुख्रिनि नाफोरा थांजोब्बाय न'फोराव हाबजोब्बाय बिलोफोरा गामियाव नै देखायलांबाय थागोन नोंथांमोना लांबाय थाबानो जाबाय फिसाला उसिजोब्बायलै फिला नै फिलानो उसिजोब्बाय हाबनिथु बैयाव थांनांगोन दै बाना गिबाय दैखौ नुनानै गिबाय नोङो फैद' नै बिरुफानि क्लाबाबो उसिजोब्बाय सेस नै हाबथारसिगोन नै फिला नै ओरैबादि जाजोब्बाय बिरुफानि फिला गथ'फोरखौ कुइसन होगासिनो दंमोन बे फिल्डआवनो बन्द' जासिगोन नै फरखाथिया बैनो आरोना दिन्थिदि नोंथांमोननि खाथियाव नै लोखि मन्दिरा बिरुफानिया उसिजोब्बाय फिल्डखौनो आयौबो नै गाइस फरखाथिया बेनो आरोना ओरैबादि फ्लाद जाखाजोब्बाय नै नै नाय हैद फिथाइ सिरिदों बै दंफांनि फिथाइया सिरिलायदों नै जल जिबननि मिसननि न' लुगाय कनस्ट्राक्सन खालामगासिनो दंमोन आरोना बेबो फ्लाद जल जिबन मिसननि कनस्ट्राक्सन बानायगासिनो दं ना आजाबा मोनगौमोनलै हाब ओरैबादि गिदिर जाखाबाय फरखाथि दै नै थांसै नै देनजार उसिखाबायलै नै जों थांफिननोसै नै बे गामिनि मन्दिराव हाबनो हायाखिसै आरोना एसे बावबानो हाबसिगोन हाबहां जाबाय गामिनि मन्दिराव नै सानस्रिबोलै नोंसोरो सानस्रिबो ओइ माबाया आब'खौ हमलाय आखायाव सानजाराबो बुखारबोबाय फैदोलै थाब थाब दे मा जाखो मा
बे र' थांथ' नाङा बे अट'खौ थानो होदो माबोसो मोनसे बारसिनानै मानो फुख्रिनि ना ओइ रानबाय रानबाय ना जोबखाबाय नै स्कुला এতিয়া আহিলে গৈছিল ন আছে এসাঁজ এতিয়াই হৈ যাব এই ইয়াতো আছে